जाबाय माइ बे सोर बे नरानि बिमा ओमफ्राय आरो आं बिफा नंगौ दे बाला दायो आं थांसै आदसा दा ओंखाम मोनजाबायना मोनजायाखै जाखांबाय दे आं जाखांबाय आदसा मारै संदों रायजोफ्रा मोजाङानो संदों मोजाङानो गोथावानो जादों रानग्रा टिमा राननायफोरा थिग जादों ना जायाखै खोनायाखै रानग्रा टिम लाबोदों जे बे रानग्रा टिमा मोजां रानदों सिनायदों खावरावनो सिनायदों गब्रा मुलि बिहरा दासिमबो सफायाखै मानि थाखाय सफायाखै बुंदो दे बुंना लादो हरबायनो सफैगोन रेना बुं सफायगोन माने सफायगोन सप्तासे जाबायबालाय माथो 9 तारिखआवनो खालामदोंमोनबालाय सफायगोन ओरैखौथ' लानोसै नामा नोंगौ हाथि मैदेर गराय गरायनिथ' जाबाय मा बेदर आरो बैयो अमा दालि दाल बुङो बेखौ दाल लकेल ना बयलार बेयो लकेल नै लकेलानो मा रानदोंनानै इयाव बुंथारदो इयाव खाम राननायाव हांदो मा रानदोंनानै जाबाय आरो दाबावगोन खनथाम खनब्रै जायो दा दुइ नम्बरनि दामग्राफोरा नोंबो दङ माथो साराबो नोंबो दङ माथो बेदर होलानो नोंनो बेदर होलानो जारा बेदरखौ जों बेलेग बेदरसो जायो दे होमबालाय बेखौसो लायो बियो दैबो लोङानो नोंथाङालाय बाजैयालाय मा रानखो आरो नोंथाङा मा रानदों नोंथाङा दालिसो बेदर रानाखै नम्बर होखानाय दां नोंनि दालि लाब्रा ओंखाम नम्बर होखानाय ओरै सोंदो बार्थडे पार्टिफोरखौ नायबाय थायो बिसोर सानैया नोंहालाय आदाया मा बेदर जाखो आं अमा जाबायलै हा अमा दे दाना हो अमाखौ मोजां ला दुखु मोनगोन ओंखाम रानग्राफोरा टाइट गैया माथो टाइट गाननांगोन नोंसोरालाय बायनो हायाखै मोजां ला दुखु मोनगोन नोंमा मोजां ला दुखु मोनगोन बिसोरखौ नै दामग्राफोरखौ ला नोंहालाय मा रानखो आब'आ दालि बेदरखौनो रानाखै माथो फंबाय खाम जाबायना जायाखै ओइ जाबाय आङो जाखांबाय हालालै आरो केर'ल मोजां ला
마 배달 비어? 아버. 마 배달 한대. 하? Đâu, lúc này. 에. 난거. Ăn cái gì được? Itu dia. 와. 너무 많아. 에이. 너무 다 고마 봐. Cái 와. apa? Nang phải, nang à? 마 배달 가. 에, đau. 에. Này luôn. 브라더야. 마 배달 가. Uma. 엄마. 딸이 거 손랑 되나 마. Ai lo. 너무 좀 맞어. Sao? Ăn. 딸아. 마 배달 가 nữa. Uma. Na. Na. Ăn đầu bữa ra đừng. 누구? này ha. 아른 달라. Đi bữa ra đừng cũng nên. 누구? Mà đâu đâu đâu. 동네 마 부자랑 동네 프랑. Cứ đâu đó. 못하오. Hào trường bây giờ được. 당내만 엄마 혼자 해. Về đâu lý đâu. 에, 엄마 혼자 해. Về pa phụ mới ra khơi. 나 엄마 그만 자 해. 안 해. Giờ cứ đi mày mày. 에, 네. 능금 발라이. 나 할래. 아마 열레 맞고 자. Đi tôi ra đâu ngon vậy. 엄마. 대자라. 나 할래. Ăn local đâu. 로켓. 엄마 그만 자라. 엄마 가. Ăn mà có ta mình sao vậy thằng này cái ta mình 37. 에, 할라. 안 해. Là am vậy. 능 할래. Ăn nhau local. 하? Local là nó nhau. 로켓. 엄마 그거 할라단. 능 타고서 엄마가 할라. 같이 뭐 아마 싶어. Mujang la. Barce ke mujang la. 네, 지금 잡아요. 카메라 란그라 다미 프로. Dami bro. 레스토랑 프로 마바 다미 프로 란그라 그러네. 하바 프로라는 아르 벨레 프로그램 프로라는 아르 비트라는. 말롱 코마바 타이브라. 말롱 코마다. Thà này. Cứ giả nữa. 아르 가오가는 피줄 안 하고 나는 가오가 뿡바이라 바이다. 가오가는 뿡득. Không ai rồi. 가오가 타고 바이. 나요. 미안해 당나 피바. 아니 뭐 비비오 당에 만에 골라마 서 당에 만에. 아니 르그라네 하베 홍네 만. 아니 르그 자기 가르 저는 봐. 골라마 가는 배 피바로 너 항바. 제 판단나. 오감 메레 마 참보네. 만에 말 하고 말에 사요 말 하고 말 폰포 말 하고 말 배 판단나 가면. 야, 이번에 가래. 다이어.